Kuliah. Aylan. Ya walat tab mana maba. Ini itu kan mana dah. Iku sana gre, papi ke sana. Siang gelap bau ikan lagi. Hah? Isi siang gelap bau. Ini nanti sih kamu biang nak. Kalau ke perantauan ke boy ke mana bukan sepiak orang orang tak filai bay, bay stay nih, hiking nih, makalam nak gitu video ke jadi stay belas mikir nah, engen nak, relay video ke jadi stay belas mikir jeng makalam angdu na. Lap lagi depan malah punya ke. Kita video kang ini nih start kalam serna. Kan dia dah, nah, Jayon, kurang kang bempe, kurang kang bem. Jadi ni nyanyi video nani gestong belas, belas ini bulan Java, ini kan Maria. Dan, Dana start kalam serna. Kaya jeng dah hemat kalamang deh orang penting. नै सानसों आंदो ओमफ्राय मा जि जागोन भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय आंनि सानसोंफोरा लोगो बाखायालै सासे सानै खानायाव साथाम नङा दंबावो आरो सासे न'सिंनिफ्राय ओंखाराखै ओमफ्राय आरोहाय आयंआहाय द्राम लायनो थांदों सानसोंफ्रा द्राम ओरै हमग्रा जोंना द्रामानो गोमाना दं ओमफ्राय दाहाय आयंआ मोनफैबाथाय सोंसिगोन आरोना ओमफ्राय भिडिअआव नोंथांमोननोबो शेयार खालामसिगोन आं दिनै सानसेहाय मा खालामो हिसान सोंनासो थायोना बबावबा देवानि मारिहैलायो आरोना ओइ बन्दु माखा आंना मबाइल नायनो जमगासिनो ओमफ्राय मबाइलानो चार्ज गैया हराव दसेनो थांना थादोलाय ना एवो बाथ'दो सोरबा फैदो दे लायनोदो आं मोनसे बुस्थु फिसिनो आं मा बुस्थु लाबोदों आदा बुखुला नोंखौ मा लाबोदों दखाना लाबोनायामोन नों सासेया खर' गुलायबाय मोनजासिगोन आं जादोयो बे दलं उजानाव मैयाबो मानै गलांदों मैया बिदिनो मोनदोंमोन ना नै दैमानि ना जोंनाव बोबानो इदि मोनो मासे बालिया बेसे दे माथो खर'खौनो नुवाखै देनां खेबसे मिनिबावनाय आने बन्दनानै जरानदोंना अ मिनिबावनाय ओरैखौनो मिनिबावनाय आनैनि जरांदो खिनो ओंखारबाय ओइनो फाइनालि जोंनि द्रामा मोनफैबाय र' इदि नाया खनायनि फाला लिजा दासो फैद' न' सिङाव मा खालामदोंमोन नों मा खालामदोंमोन नै खेबसे नायनि ओरै जानाय साथाम एसे सासे सोर' मामा नङा मामासोमोन दर' इउटुबारसो मामासो जाम्बिसो नोङो इउटुबारसो
फाइनालि जेन थेन सोंखांगबाय दे ओमफ्राय बारहाय थोरनायनि फाला फार्स्टआवनो खायग्रोगोन ओमफ्राय बेनि उनावहाय थोरनायनि फाला आरोना ओमफ्राय दसे जनानै लाग्रोनोसै आं आयंआहाय खायगौमानि आरोना ओमफ्राय उनावहाय थोरना मा होनो थोरलायनांसिगोन आरोना फाइनालि ओमफ्राय बाराय खायबाय नै रिजि रिजि थारलाय आं माबा सिनायखौ मोनसिगोन बिदि इखौ रासोनि फिसा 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 फ्रि फ्रिनो मा होनो आगर एरनायाव बासिनायजों सेमथार ना एखेथार खुन्दुं बासिनाय एखे मोनो बासिनांगौथ' आरो साननायखौनो सानफेरबाय हिसान सोंनायानो ओमफ्राय हिसान सोंफुनायावनो माने आबौखौ लोमजादों होननानै आङो खोन्थाबाय नालाय ओमफ्राय दाहाय आबौनो मुलि सेफ्लेना होनो थाखाय फैबाय आरोना ओमफ्राय दाहाय आं मुलि नागिरनांगौ फैनानै होदों ओमफ्राय बिदि खिनाय जानायावहाय लेवा लाथा बिजौखौ माने सेफ्लेना लोंबाथाय खिनाय जानाया हामोननि थाखायनो आं दा लेवा लाथा नागिरदो नांगौबा मोना लिफोरखौबो नाङाबासो मोनो ओमफ्राय मोनबाय आं नै नागिर नागिर जेन थेन मोनबोबाय आरोना ओमफ्राय सेफ्लेखांबाय ओमफ्राय दाहायखौ सेकनिजों सरनानै लानोसै आरोना लेवा लाथा मा होनो माबा बेखौ जानो मोना बेखौ जानाग्रो ओमफ्राय बिलखौ जाना हो बारहाय फैफिनलायबाय आं ओमफ्राय हिसान सोंनायावहाय खिनाय जाबाथाय जि दुरबल जायो नालाय ओमफ्राय मानसियानो दुरबलथार जादों आरोना थिनो हायाखै बार हिसान सोंनायावलाय आं मोनसे लांलाय खामफ्लाय लोंनायानो लाजिलायदो नै दिहुननाङा होनबाय दं नै बिस्कुट बिस्कुट आं मिथियामोन बेखौ बिस्कुट होनना बिदि नायाब्रा ओरैसो नायो साहा लोंदो दा ओरैनोबा रोंगौ फाइनालि इनिफ्राय नै जोंनाहाय खायनायाहाय जाबाय आरोना इनिफ्राय उनावहाय दा थोरनायनि फालालाय आरोना ओमफ्राय खानजोल होनानै लानोसै आरोना ओमफ्रायहाय इनि उनावहाय थोरसिगोन आरोना इनिफ्राय दाहाय जों खानजोल होबाय आरो फाइनालि इनिफ्राय एबारहाय दा थोर होलांबाय आरोना नै ओमफ्रायहाय दा मा होनो बेसेखिनि टाइमावहाय हायहैयो माने नायनोसै आरोना ओमफ्राय थोरखांथारसिगोन नै बेखिनिल'सै गांनै गैलाना ना गांसे ससेल'सै मा बुस्थुया मा थिंखादो ओंखाराखै जेन थेन माने थोरखांगबाय आरोना नै फाइनालि ओमफ्राय जों हिसान सोंनायाखै जोब्बाय दिनैनि आंनि भिडिअखौ आं खिनियावनो फोजोब्बाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरोना